खुलुमबाय रायजोफोर गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाज्रि गैयाबाबो मोजां दंब्लाबो खुलुमनाय बावहरबाय लोगोफोरजों दायो बावखुंग्रियाव देग्लाय बोसोरावबो सिगांनि बायदि गाखोनो फैबावबाय दा मोनबायानो नै लोगोफोर नै गाखोहांबाय आरोना सोरबा सोरबा फैफिनबाय खोमा जोंहा दासो सुरु नायनो हागोन नै केमेराया हले आल्ट्राफोर जाखायो नालाय मोजां नुखायो गाखोलांसै गाखोलांबाय थानोसै लोगोफोर गोदान बोसोरनि जिखिनि गाखोनांगौ दंमोन गाखोनोसैलाय आरोना दामारायाव नै जायफ्रा गाखोखांबाय बिसोरो गाखोना फैनांगौ सान्थि सारजाबाय आरोना जे गोथार जायगायाव गाखोनानै गोथारथ' जाग्रोनांगोन ना सिगां बेनिखायनो सान्थि सारजाबाय दा गाखोबाय आरोना बेनो फार्स्ट स्टेप हाजो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय सुरुत होलांसै जादों दे आदैमोन होखो दावखो आखो आदैमोन सिंसाय होजोब जालालै आदैमोन बैसो गोरलैयावनो हाजो गाखोफैबाय दा दायो मा जाखो ओरैसो 3 किल'मिटार 2 किल'मिटार बारबाय जों दा 2 किल'मिटार गोजाव दंफैयो ना रायजोफोर गोजौनिफ्राय बेक भिउसखौ नायनो हागोन ने गोजानजों माजों आल्ट्रा प्र मेक्स मबाइलखायनो जा मोजां नुहुरो आयदाय आय नै बिबारि मेंग्लुजोब्बाय आसोला ओरै जोंना दामग्राया बबाव थांखो माबाया मा होनो खालामिस्रि ना मा होनो माबा खालानि मग ना मा होनो बेजोंबो नाम रायजोफोर हेलौ रायजोफोर ससेल'सै मिशन साक्सेस जानोसै फाइनालि सफैबाय नै गासिबो सफैबाय नैबे मन्दिर बियो नेक्समेन मन्दिर नैबेनो ओमफ्राय दा सफैबाय आरोना मेन गोजौसिन आइल'सै बेनिफ्राय गोजौसिन गैला बेनो लास्ट आरोना बयबो रेस्ट लाफैजोब्बाय फैनानै मेंजोब्बाय नालाय बयबो जाखाला जानाया आंबो Dobne. Oh, मेरे harus nalar bini last bini oंखारनाया बेनो लास्ट ओंखारनाय आरोना बेसेबां गोथौ नायना हर बेनो जौसिन होनजायो आरोना ओमफ्राय बे सेकेन्डआबो एसे जौसिनमोन ओमफ्राय बेनो गोगोमखा ओमफ्रायहाय दंबावो लास्टआव एसे गोजौ दंबावो आरोना दायो जों लास्टआव फैबाय आरोना ओंखारलांफिनबाय नालाय लास्टआव दंफैयो एसेबां नै गिर्जा सोदों बारजोबलांसै
Ini agak nih suang mana? Tidak kadang na?